Hey guys, welcome back to my YouTube channel Siri Boros. So, दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो हेलांसि मैगं खानो थांनायदों आरो दिंखियाबो खानो थांनो नागिरदों। So, होमबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला जों भिडिअखौ जागायबाय। या थांगासिनो जोङो दंग'आव। थांगासिनो दं। गथ'फोरा गेलेसोदो। जों थांबाय थादो। गामसा गाननाया मालाय थिगसे गेलेसोदो। नामखि रोमि गय जायै जायै थांबाय जोङो लामाथिं। आं गय लेमदो गय तामुलि। गय जानो मोजां मोनो मिथिगोना? आंनाव फैयोबाथाय आंनो गय लाबोफादे। आं बिराद गय तामुलि गय जायो। मावदोलिबाय। हाय हेलौ लौ गयखौ लेमखांबाय। गयनि बिखाया मोजां नङा नै, बिखाया हामा जादो, बेमार जादो बिखाया। ओ भाई मारो मुझे मारो kurban. Anda, hey helang anda singbai suami. Ki koi ba tuar pakat. Helen pai. Helang sao itu kan ni bai suami. Dana? Henda dalai national toothbrush. Beजों हाथाय हुयोब्ला हाथाया एकदम साफा जायो। एम्फौ जाया। एम्फौ जानायनिफ्राय बारग'नायनि थाखाय एन्डा दालाय नेशनेल टुथब्राशखौ बाहाय नोंथांमोना। सि मोदलिखा बाजिया। नायग्राफोरा मिनिसिगोन जि ग्रिन साफा नुदों ना? मैगं खादा लायलायलायना हेलायसि खानो थांदों जोङो। बै दंग'आव हेलायसिफोरा दं। हेलांसि लांसि लांसि हेलांसि लांसि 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 ला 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 ला। दंग' फारावसो दं जों रजेया दं। हेलायसि मैगं सोर खायो? जों रजेया खायो। Ai mấy chính thằng gì đây? Hả? Này chứ nào nè. Này bỏ. Sao bà đi đi. Bà đi cái dây chính nên chừng bày sắp hại khi nào yếu khá được răng sứt bà. Ai chứ bà hãy mà bà bơi đi đây là mà phải nè. Người ai đi nó hắc ra cái ra chụp bậy. Thôi thằng này nè bà. Đã dính chia khả bài dính chia rai giờ phơi lơ phơi răng. Này à dính chia khả bài dâm dính chia khờ. Là nó xinh xinh mà nó xinh quá. Này bà nói cái này. Dính chia. Ôi này nè. Cái này đi chị.
मिथिबाय गनखौ मानो थुयो जे सारनो हायालै Kalau pilih nâng cái bún nèo nang bún thắt thằng xây dựng ở nơi khi cắt xe khá vậy khi cắt xe khá vậy thằng bái thằng là sợi जों दा थांबाय थानोसै न'आव ओमफ्राय दा थांनानै जोङो मैगंखौ बासिहैगोन स' नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नैया जोंनिया मोनालायबाय हेलांसि खानानै फैनायानो इयो दिंखिया इयो हेलांसि दा जों बासिनोसै नैया बासिबाय स' लोगोफोर नैया हेलांसिखौ सायखांनानै हानानै लाबाय इदि ओमफ्राय आलुखौबो फिसा फिसा हाबाय फानलुखौबो पियासखौबो हाबाय ओमफ्राय दा आं एवनोसै नैबे ओमफ्राय खांख्राइ बाथोन देबाय खांख्राइ सामब्राम फानलु बाथोन